खुलुमबाय आं बबिता इस्लारि जों आर'नाइ हान्जानि जानानै इरांदाव बड' मिडियाम हाई स्कुलनिफ्राय विकसित भारत बिल्डाथनाव 2025 मायथाइनि मावथांखियाव एबा बिखान्थियाव बाहागो लायो। मावथांखि गारनाय मुवाफोरजों साजायग्रा मुवाफोर बानायनाय। आयदा भकेल फर लकेल जायगायारि दिहुनथायफोरनि शिल्प बिद्या एबा क्राफ्ट। सानस्रिनि थाखो ट्राइबेल इनपावारमेन्ट थागिबि हारिखौ गोख्रों खालामनाय। गोनांथि मुवाफोर प्लास्टिक बथल जि रिबन थार गाबगोनां लेखा बिलाइ गाबगोनां टेप बाला सिथाबग्रा आथा बायदि बायदि। शिल्प बानायनाय बिबार फुथुला बायदि बायदि बानायनाय आदबफोर 1 नाम्बार गिबियावनो गाब गोनां लेखा बिलाइ लानाय जाबाय। 2 नाम्बार बेखौ खेबथाम थन्नानै लानाय जाबाय। 3 नाम्बार थन्नाय लेखायाव स्केलजों हानाय जाबाय। 4 नाम्बार हानाय लेखा बिलाइखौ समानै लानानै गेजेराव आरो खेबथाम थन्ना लानाय जाबाय आरो फारनैनि जिंखौ स्केलजों हाना लानाय जाबाय। 5 नाम्बार हाना लानाय लेखा बिलाइखौ खेबबायै थन्ना लानाय जाबाय। बिनि उनाव जों मोनसे 30 सेन्टिमिटारनि मोनसे थार लाना थन्ना लानाय लेखा बिलाइनि गेजेराव थारखौ फानना लानाय जाबाय। 6 नाम्बार बेखौ रुगुङाव हानानै लानाय जाबाय। 7 नाम्बार बिबारनि महरखौ होनो थाखाय बिबारनि रुगुंखौ फारि फारि दैखांना बिबारनि महर होनाय जाबाय। 8 नाम्बार थारनि सायाव गाब गोनां टेपखौ मेरायनाय जाबाय। 9 नाम्बार आरो डिश थोरसिजों बिलाइ बानायनानै होनाय जाबाय आरो बिबारनि महर होनाय जाबाय। 10 नाम्बार बथल मोनसे लानाय जाबाय आरो बथलनि सिङाव बाला सोनानै बथल सिङाव बिबारखौ सोना दोननाय जाबाय। मुलाम्फाफोर सोरजिलु रोंगौथि गियान साहस बुद्धि आरो सानस्रि बांगोन। फालांगि खालामनो रोंगोन आरो हाथाइनि थासारिखौ मिथिनो हागोन। रां आरजिनो हागोन आरो समाज सिबिनाय जागोन। जौगासार आरो जाफुंसार जानो हागोन। गावनि फालांगिखौ जौगाहोनायाव गोबां राहा लानो हागोन। जों गोदान जिउ दानाय राहा आरो जौगानाय राहा लानो हागोन। एसेनोसै गोजोन्थों।